मोनसे जेक मोनसेल' बेखिनियानो लोगोफोर दायो जोङो माइक्र'फनखौ सोनानै भिडिअ टेस्ट खालामसै माबायदि खोनायो नायलांबाय थादों नोंथांमोनहा सिगाङाव बानायनाय भिडिअआ माइक्र'फन सोआलासिनो खालामनायमोन दा माइक्र'फन सोनानै खालामनायखौ माबायदि खोनाखो गाहायाव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो जायखिजाया दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों बाय बाय